खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि बडलेण्ड नांगौ इउट्यूब चेनेलनिफ्राय बयखौबो बरायनाय थाबाय। आङो दिनैहाय सयजनसो जोंनि बर'नि दैदेनगिरि दा जे पावाराव थाबाय थानाय जे दा मावनो हानाय एनार्जि गोनां पावार गोनां मानसिफोरनि सायावहाय आङो माखासे बाथ्रा लाबोनो सानदों। बे बाथ्राखौहाय नैबे ससे भिडिअ क्लिपनि गेजेरजोंहाय जोङो जागायजेनगोन। रायजो राजाफोर नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम। आं सानो बे भिडिअजोंहाय जोंनि बर' हारिनि थाखाय एसेब्लाबो थुलुंगा होगोन होननानै। यह है सबसे बड़ा बात है हमारे लिए शांति सर। हम लोग मेरा उम्र अभी 40 साल हो गया है। हम बचपन से वायलेंस से ही लड़ रहे थे सर। इतना वायलेंस हुआ हमारे क्षेत्रों में, हमारे इलाका में, हमारे रीजन में, हमारे बच्चे इसको झेलना पड़ रहा था सर। तो ये जो एकॉर्ड है ये हमारे लिए बहुत महत्वपूर्ण एक एकॉर्ड है सर। तो इसीलिए मैं ज्यादा बोलना नहीं चाहूंगा। मैं यही भगवान से प्रार्थना करूंगा आपकी लंबी उम्र के लिए। और आंगो लोगोफोर रायजो राजाफोर दिनैहाय जोङो खोनानो मोनबाय जोंनि बिटिआर एकर्डजों लोगोसे जोंनि गासै बर'फोरनि थानाय आरो जांख्रिनाय बिनि बिथाइखौ जोङो मोननो हाबाय। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सिमाङा जाफुंबाय होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन आरो प्रमद बर' बिथाङा बुंदों दिनैहाय जोङो सान्ति सुक्तिखौ मोननो हाबाय होननानै। दिनैहाय बे बाथ्राखौनो लानानै जे जोंनि सासे दैदेनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारी सार जे जोंनि बिटिआरनि थाखाय आरो जोंनि गासै एक्स एनडिपि फोरनि थाखाय दिनै बे सान्ति सुक्तिया जानानै फैदोंमोन। सान्ति सुक्तिया सेन्ट्रेल सरकारजों जादोंमोन, नाथाय जेबायदि सुबुङा दिनैहाय गासै बर' रायजो राजाफोर जेबायदि मानसिया बिबान मोननांगौमोन नाथाय मोनाखिसै दिनै जोबथेसालियावसो दङ। दे दिनैसिम जे जाबोबाय नाथाय दिनै जोङो मोनसे जोंनि बर' रायजो राजानिफ्राय खुगाफोरनिफ्राय जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला आरो गोबां दैदेनगिरिफोरनि जे बाथ्रा जोङो बुंनायखौ जोङो मिथिनो मोनो। जुदि आंनि बे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थिब्ला रन्जन दैमारीखौ जेलनिफ्राय गजानो लुबैयै मानसिया साबसे दं आरो लुबैनाय साबसे मानसि दङ। प्रमद बर' सार, इउजि ब्रह्म सार, गबिन्द ब्रह्म सार, सानसुमा कुंगुर बसुमातारी सार, हाग्रामा सार, बिस्वजित दैमारी सार, नोंथांमोना गासै बर' रायजो राजाफोरनावहाय मोनसे नोंथांमोना सागान होहो सहि होहो सोर साबसेया रन्जन दैमारी सारखौ बख'जानो लुबैयाखै, सोर बिसिबां साबसेया लुबैदों। 100आव 100% जोङो दिनै मोननो हागोन रन्जन दैमारी सारखौ बख'जानायनो लुबैनायखौ। बेखौनो आङो फैगोन जे 14 थारिख बा 14 अक्ट'आवहाय रिजाल्ट लास्ट मोनगोन। गासै हियारिंआ जोबनानै थांबाय होननानै जोङो बयबो मिथिगौ रायजो राजाफोर। बे बाथ्राखौनो लानानै आङो जोंनि बर'नि माखासे दा पावाराव थानाय दैदेनगिरिफोरनिसिम बे बाथ्राखौनो खावलायहरनो सानदों। दिनै जोंनि बिटिआर सुक्तिनि सान्ति सुक्तिनि थाखाय सागान होनाय रन्जन दैमारी जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव, जोंनि बर' हारिखौ सिनायथि होबोनाय गोहोम होनायाव बेबो सासे होननानै जोङो बयबो मिथिगौ रायजो राजाफोर। कमेन्टआव हर आं बुंनाया सैथोना असैथो। लोगोफोर दिनैहाय बिटिआर सुक्तिया सान्ति सुक्ति जाबाय होननानै प्रमद बर' आदा नोंथाङा बुंदों। नोङो दिनैहाय बिटिआरनि सिएम चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार नोंथाङा दिनैहाय बे बाथ्राखौ दिनैहाय बुंनो हायो, सरकारजों सावरायनो हायो। नोङो दिनैहाय बिजेपिजों लोगोसे नांनानै सरकार दानाय सासे सुबुं, नोङो सासे पावारफुल बोलोग्रा मानसि। बिनिखायनो दिनैहाय रन्जन दैमारीखौ बख'थारनांगौ होननानै नोंथाङाबो बेवहाय आखाइ होनो हायो। बिनिखायनो आदा प्रमद बर' आदा सार नोंथाङा बेखौहाय जेसेबां हायो एसेबां नैबे 14 थारिखआव गनायनि पारफरमेन्सखौ लानांगौ, नोंथाङा आखाइयाव लानांगौ। आरो इउजि ब्रह्म उरखाव गोरा आदै नोंथांखौबो आं खावलायहरदों सार,
नोंथाङा दिनैहाय आसामनि केबिनेट मन्त्रि जोंनि बिजेपि हानजाजोंहाय जोंनि इउपिपिएल हानजाया दिनैहाय सरकार दानाय मोनसे हानजा दिनैहाय नोंथाङा जथेस्थ हायो सार आदै नोंथाङा जथेस्थ रायलायनानै दिनैहाय रन्जन दैमारी सारखौ गहोनांगौ होननानै क्लेम खालामनो हानाय नोंहा राइट दङ मानो होनोब्ला जोङो बयबो मिथिगौ आयेनखौ सोर बानायो सरकाराव थानाय मासियाव थानाय दैदेनगिरिफ्रा नैबे आयेनखौ नांला होननानै नोंथांमोना केबिनेटआव सावरायनायजों लोगोसे बेखौ दोनथ'नोबो हायो आरो बेखौ मावथ'नांला होननोबो नोंथांमोना हायो बिनिखायनो आदै इउजि ब्रह्म नोंथाङाबो दिनैहाय बेवहाय जे सान्ति सुक्तिनि थाखायसो बिटिआरनि सान्ति सुक्तिनि थाखायसो नोंथाङाबो दिनैहाय सासे जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां मावबोगोन होननानै नोंथांमोनखौ आसा खालामनानै दिनैहाय मन्थ्रिसिम सौहैनाया जोंनि बर' रायजो राजानि जगदान दङ सार बिनिखायनो दिनै गासै रायजो राजाफ्रा रन्जन दैमारी सारनि गनायखौ लुबैयो बिनिखायनो नोंथाङाबो 14 थारिखसिमाव जे गनांगौनि जे मावनांगौ हाबाफारिया नोंनाव दङ होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि व्यक्तिगतनिफ्राय बेबायदि सिन्था धारणाजों आं बुंनो हायो आरो 3 नम्बराव गबिन्द बसुमतारी आदै सार नोङो डिपुटि सिएम आरो एमएलएबो नोङो बिजेपि हानजाजों नोंबो दिनै दङ सावरायनो हानायनि नोंबो दिनैहाय बै समाव एक्स एनडिबि मोन दिनै नोङो एनडिबिआव गैयामोनब्ला नोङो दिनैहाय सासे एमएलए आरो जोंनि बिटिआरनि सासे नोङो डिपुटि चिफ जानो हानायनि नोंहाबो खुनु एलिजिबिलिटि गैयामोन रावजोंबो सिनायथि जानाय नङामोन होननानै आङो सानो गबिन्द बसुमतारी सार बेनिखायनो नोंथाङाबो दिनै एमएलए जानायखाय नोंबो सिएम जालायनायखाय डिपुटि सिएम जालायनायखाय जोंनि बिटिआरनि नोंथाङाबो हायो बिनिखायनो नोंथांमोननिसिम आंनि आपिल जे नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय गासै रायजो राजानि जानानै जेन नोंथाङाबो रन्जन दैमारी सारनि गनायावहाय नोंथाङा गावनि गाद्दिखौ दागि नोंथाङा जेबायदि मोजां हाबा मावलाङोब्ला नोङो मिनिस्टारखौनो जानो हागोन नोंथाङाथ' दा मिनिस्टारखौ लुबैनानै दङ नोंथाङा जुदि मोजां बेबायदि मावलांबाय थायोब्ला रन्जन दैमारी सारखौ गनायावहाय नोंथाङा जुदि मदद होयोब्ला नोंथांनाव जुदि जानला मोनला बुंनायनिफ्राय गोजानाव जानानै गासै बर' रायजो राजाफोरनि लुबैनायखौ जुदि जाफुंहोयोब्ला नोंथाङा बेबायदिनो नोङो जेसेबांनाखि बर' रायजो राजानि थाखाय मावनो थाखाय दिनै नोङो एनडिबिआव हाबदोंमोन आरो दिनैहाय रायजो राजानि थाखायनो मावनो थाखाय नोंथाङा दिनै एमएलए आरो जोंनि बिटिआर ओनसोलनि सासे सिएम बेनिखायनो रायजो राजानि लुबैनाय हास्थायनाय बायदि मावगोन होननानै नोंखौ आसा खालामो सार जानला मोनला बुंनायनिफ्राय नोंथाङा गोजान जा बिनिखायनो दिनैहाय नोंथाङा 14 थारिखआव जे गनांगौ रन्जन दैमारीया गथारनांगौनि थाखाय नोंथाङाबो मावनांगौ मानोना नोंहा बांसिन बिबान दङ गासैखौबो रिकुवेस्ट खालामनो बुंनांगौनि मानोना नोंबो सासे दावबायारिफोरनि जोंनि बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय सासे सुबुं आरो ब्रैथियाव आङो बेखौनो बुंनो सानदों सानसुमा कुंगुर बसुमतारी सार आदै नोंथांनि बेसिम आङो मोनसे आपिल खालामनो सानदों रिकुवेस्ट खालामनो सानदों नोंथाङाबो दिनैहाय जोंनि गासै दिल्ली जे लकसभा बेवहाय नोंथाङा पिएम जानानै थांनाय नोंथांखौहाय दाख्लि जे जोंनि रामनाथ कविन्द जे राष्ट्रपति बिथाङा प्रेसिडेन्ट बिथाङा जे बुंलांदोंमोन बडलेण्ड बिनायावहाय जे नोंथांखौहाय बडलेण्ड बिग्रा सासे मानसि होननानै सिनायथि मोननाय होननानै जोङो बयबो मिथियो बिनिखायनो नोंथाङाबो दिनैहाय पिआइएल केस होनायखौ दोनथ' रन्जन दैमारी सारा गग्रोथों उनावहाय नोंथांमोना बेसेबां पिआइएल होयो ना सिआइएल होयो बे नोंथांमोननि गोसो बेनिखायनो नोंथाङा बे पिआइएल होनायखौनो दोनथ'नानै रन्जन दैमारी सारनि गनायनि माखासे माबाफोरखौहाय नोंथाङाबो दिनै मावनो हायो जथेस्थ' नोंथाङाबो सासे एक्सपिरियेन्स गोनां मानसि बोरै बख'नांगौ बोरै मा खालामनांगौ बे आइडियाया नोंथांनाव दङ एक्सपिरियेन्सआ दङ गियाना दङ नलेजआ दं बिनिखायनो नोंथांनिसिम आङो खावलायहरनाय बर' रायजो राजाफोरनि जानानै नोंथाङाबो दिनैहाय पिआइएल केस होनायखौ दोनथ'दो जेन
फैगोन जे रन्जन दैमारी सारखौ बख'नायावहाय जेन जेबो हेंथा जाया। आरो हाग्रामा महिलारी सार आदै नोंथाङाबो बे नोंनि जानला मोनला बुंनायनिफ्राय नोङो दोनथ'दो। दिनैहाय जे उफ्रा बिसायख'थिया जोबनानै थांथ'बाय, नोंथाङाबो एक्सपिरियेन्स गोनां मानसि सासे, नोंबो दावबायारि हान्जानि जुदि सुबुं, नोंथाङाबो दिनैहाय जुदि जोबथेसालियाव जोबजानायमोनब्ला नोंथांनि फिलिंस दे गोसोआव मा साननाय दंमोन बेखौ नोंथाङा बुजिगौमोन। नाथाय बेबो दिनैहाय नोंथांमोना जयैनो जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय सान्थि सुखनि थाखाय सागान होनाय नोंथाङाबो सासे, जोंनि बर' हारिनि थाखाय नोंथाङाबो दिनै सासे। दिनै जोङो गावजों गावनो जोंनि हेफाजाब होज्लायाबा, खालि गावनि गाद्दिखौनो लानानै जोङो सिन्था धारना खालामोब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा, जोंनि बर'आ जे डेभेलपमेन्ट जानांगौ बेबायदि जानो हानाय नङा सार। बेनिखायनो सार नोंथाङाबो एक्सपिरियेन्स दं हिसाबै, गियान दं हिसाबै रन्जन दैमारी सारखौ बख'नायाव नोंथाङाबो जथेस्थ' दायित्व लानो हायो। आदै हाग्रामा महिलारी आरो बिस्वजित दैमारी सारनिसिम आदैनिबोसिम मोनसे खावलायहरनाय, आदै नोंथाङाबो सासे जोंनि आसाम रायजोनि आयेन आफादनि सासे बुंथिगिरि, नोंथाङा जथेस्थ' आयेन आफादनि सासे बुंथिगिरि हिसाबै नोंथांनावबो साबिया दङ, खेवनो हानाय, मारिनो हानाय नोंथांनावबो बे बाथ्राया दङ। थांनाय नोंथाङा जे गुवाहाटी बाथौ जे फुरियावहाय जानाय जे न' होख्रां जानाय समावहाय नोंथाङा बुंदों, नोंथाङा दिनै बे समावहाय बुंदोंमोन ना मानसिफ्रा गाबफ्लानोल' रोंगौ, बेबायदिनो मावनो रोङा। जेबायदि मानसिफ्रा जे पावाराव थानाय बेबायदि मानसिफोरजों सावरायनांगौ, खिन्थानांगौ होननानै दिनै बुंदों। दिनैहाय आङो भिडिअ'नि गेजेरजों नैबे खनकेश्वर हाज'वारिया बे भिडिअ'नि गेजेरजों सार नोंनिसिम खावलायहरनाय, नोंथाङा दिनै पावाराव थानाय, जेराव नोंथाङा बुंदों खुगाजों बुंनायनिफ्राय मावनाया गोनांथिसिन होननानै बुंदों। आसा खालामो नोंथाङा बे मावनायावहाय फैगोन 14 थारिखआवहाय जे रन्जन दैमारिया गथारनांगौ बे खामानिखौ मावगासिनो दङ आरो मावाखैब्ला मावलांगोन आङो आसा खालामदों। सार बिस्वजित दैमारी सार आदै नोंथांनिसिम आङो खावलायहरबाय, जेन' नोंथाङाबो जेन' मोजां रल लानानै जेन' रन्जन दैमारी सारनि गनायाव नोंथाङा जेन' बिहोमा होयो। नोंथांमोना दिनैहाय बर' हारिनि थाखाय, बर' रायजो राजाखौ मोजां मोनग्रा, बर' रायजोनि दैदेनगिरि हिसाबै नोंथांमोनखौ दिनै देरहाहरबाय। देरहाहरनायजों लोगोसे नोंथांमोनखौबो दिनैहाय सासे आयेन आफादनि सासे बुंथिगिरि हिसाबै नोंथांमोनहाबो दिनै बिबान मोनबाय। इउजि ब्रह्म सार आदै नोंथाङाबो दिनैहाय केबिनेट मन्त्रि मोनबाय बर' रायजो राजाफोरनि अननायाव। गबिन्द बसुमातारी दिनैहाय नोंथाङा दिनै सासे दावबायारि हिसाबै, बर'नि थाखाय जिउ बाउसोमबोनाय मानसि हिसाबै सासे नोङो बिटिआरनि CEM जानो हाबोबाय। दिनै नोंथाङाबो दिनैहाय रल दङ, नोंथाङाबो बिबान दङ। आरो प्रमद बर' सार नोंथाङाथ' बुंबाय बिटिआर सुक्तिजों सान्ति सुक्ति जाबाय होननानै, बे गासै बर'फोरनि गांनाय उखैनाय जे नांगौ बेखौहाय दिनै सुफुंलांनांगौआव नोंथांमोननि आखाइ दङ, नोंथांमोननि बिबान दङ। बिनिखायनो रायजो राजाफोर जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालाम, बिथांमोननिसिम बे सानसे साननैनि गेजेरावनो बे भिडिअआ सौहैथों, जेन' बिथांमोना रन्जन दैमारी सारखौ बख'नायावहाय जेन' गासै ज' जानानै खौसेथि जानानै जोंनि बर' रायजोनि थाखाय मोनसे सान्थि परिबेसखौ लाबोनो हायो। दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'बाय। रायजो राजाफोर गोरोन्थिफोर जादोंब्ला आरो बे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथाङा जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम। एसेनोसै, गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।